खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोननैसो गोनांथार आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना दा बे भिडिअनि टपिकफोरखौ नोंथांमोना रोखायै बुजि मोननो हागोन PMAY जि न'नि रिसार्भे माने थामहिनबा सरकारि न'नि दा सार्भे खालामनाय दा बियो रिसार्भे जाफिनबाय थादों दा बेनि टपिकनि सायाव जोङो फुल डिटेल्सआव सावरायगोन सिगांनि समाव जाय बिथांमोना दा जिअ टेकिं एबा फट' खेबनानै माने गावसोरनि नामखौ सार्भे खालामनायाव हरदोंमोन दा बै नामफोर जाय बिथांमोना दायो नाम दङ दा बिथांमोननिखौ गोदानै सार्भे खालामनानै फट' खेबफैनाय दा बेयो सोलिगासिनो दङ बे रिसार्भेया जाबाय दा बियो जाय बिथांमोना मोनथावना नंगौना नङा दा बैखौ माने सार्भे खालामफिननाय जुदि बैयाव सोरनिबा न'खराव जुदि गोबां बिल्डिं थानाय गोबां इनकाम एबा साख्रि मावनाय न'खर दा बैफोरबायदि खायसेखौ नायनानै दा बेयाव रिसार्भे खालामनायखौ थांखि लादों जों बेखौ मोनसे आइडिया खालामनो हायो मानो होननानै बुङोब्ला खायसे मानसिया साख्रि थानानैब्लाबो दा बैफोर सार्भेयाव हरदोंबो जानो हानाय नाथाय नङाब्ला खायसेया गोबां बिल्डिं न'फोर थानानैबो बेफोरबायदिखौ माने लिस्टआव फैदों दा बेखौ रिसार्भे खालामनायखौ जोङो मिथिनो मोन्दों जुदि सोरबाफोर क्राइटेरिया हिसाबै मिलायाब्ला गोबां माने न' बिल्डिं दंखायो गोबां जुदि साख्रि मावनाय दङ दा बेफोरबायदिखौ माने सार्भे खालामफिननाय जादों दा बेयाव जुदि माबाफोर सार्भे खालामनायाव जुदि फट' खेबनानै गोदानै हरफिनाखै अब्ला बैसोरनि मुङा दानजागोन दा बेखौ जोङो हमनानै लानो हायो आरो बे रिसार्भेयाव जुदि हरदोंब्ला हरखांनायनि उनाव फट' खेबखांनायनि उनाव जुदि जाबायब्ला दा बियो मोनसे फाइनाल स्टेजसिम सहैगोन फाइनाल स्टेजसिम सहैनायाव उननि समाव आरो जुदि सार्भे जाबावोब्ला दा बै सार्भेयाव खनसे लास्ट टाइमनि थाखाय जुदि सार्भेयाव फट' खेबनानै जुदि हरबावनो हायोब्ला दा बै समाव फाइनाल जाहैगोन मानो होननानै बुङोब्ला दा नैबे रिसार्भेया जाहैबाय दाख्लै बावैसो गोदानै सार्भे खालामनाय जाय बिथांमोना मोनाखै जाय बिथांमोना लिस्टआव गैयामोन दा बिथांमोनखौ लिस्टआव फैहोनो थाखाय गोदानै दा न' होनो थाखाय दा बेखौ फट' खेबनायमोन नाथाय बेखौ दा क्राइटेरिया दंना गैया एबा मोनथावना नंगौना नङा दा बेखौ सार्भे खालामदों होननानै जोङो खायसे बिथांमोननिफ्राय जोङो मिथिनो मोननाय जादों नाथाय सिगां सार्भे खालामनाय समावनो लिस्ट फैखानाय दा बिथांमोननियाथ' फाइनाल जाबाय दा बिथांमोना ब्लगाव खायसे एकाउन्ट साबमिट खालामबाय जब कार्ड साबमिट खालामबाय दा बेफोरबायदि साबमिटखौ जों खालामनायखौ मिथिनो मोन्दों नाथाय नैबे रिसार्भेया जाहैबाय जायफोरनिया लिस्टआव फैयाखैमोन गोदानै सार्भे खालामबाय सिगाङाव खेबखांबायमोन नाथाय दायो दा बेखौ रिसार्भे होननानै खालामदों मानो होननानै बुङोब्ला दा बिसोरो जाय बिथांमोना मोनगोन ना मोना मोनथावना नंगौना नङा दा बेखौ सार्भे खालामदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों दा बे रिसार्भेयाव जाय बिथांमोना नाम फैदोंमोन दा बिथांमोननिखौ नामखौ दाननानै होगोन नामा दा बेखौ लानानै गोबां गोनो गोथो जानायखौ नुनो मोननाय जादों मानो होननानै बुङोब्ला दा बियो क्राइटेरियाखौ नायगोन जुदि सोरबाफोर गोबां बिल्डिं दङ सोरबाफोर जुदि जब मावनायानो हरदोंब्ला दा बैफोरबायदियाव दानजानोबो हागौ जों बेखौ मोनसे आइडिया खालामनो हायो जुदि सोरनाबाफोर दा बे सार्भेयाव रिसार्भेयाव जुदि फट' खेबजायाखै एबा फट' खेबजानो थालांदों दा बिथांमोननिया नामा दानजागोन नङा दानजायाब्लाबो दा बिथांमोननिया भेरिफाइ जानाय नङा एबा न'खौ मोननायसिम थांनाय नङा दा बेखौ जोङो हमनानै लानो हायो मानो होननानै बुङोब्ला बे रिसार्भेयाव जुदि फाइनाल जाया दा बेनि उनाव जुदि थालाङोब्ला फट' खेबनो थालाङोब्ला दा फट' खेबनो थालांनायनिया दा बियो बिदिनो थालांगोन भेरिफाइ जानाय नङा उननि समाव माने बिदियैनो पेन्डिं जानानै थागोन जों बेखौ मिथियो दा बेखायनो गासैखौबो मोनसे खावलायनाय दा जुदि बे रिसार्भेयाव फैनायाव दा गोदानै खेबफिननो फट' खेबफिनोब्ला दा डकुमेन्टस बियोब्ला दा बेयाव हरफिननांगौ नङाब्ला बियो रोखायैनो जों मिथिखायो बेयो थालांगोन दा नैबे समाव जाय बिथांमोना रिसार्भे जादों दा बिथांमोननि एसे न' मोननाया एसे लेट जानो हागौ नाथायबा सिगांनि समाव जाय बिथांमोना आधार कार्ड एबा जब कार्ड दा बैफोरबायदिखौ सिगांनि समावनो होखांबाय एबा रिसार्भे जानायाव सिगांनि रिसार्भेयावनो होखांबाय दा बिथांमोना दा बेखौ थाबैनो मोनगोन नाथाय जाय बिथांमोना नैबे समावसो माने रिसार्भे जादों दा बिथांमोननिया एसे लेट जागोन होननानै जोङो मोनसे आइडिया खालामनो हायो एबा हमनानै लानो हायो दा उननि समाव मोनसे रिसार्भे आरोबाव माने फाइनाल मोनसे सार्भे जिअ टेकिं होननाय दा बेयो जानो हागौ जों बेखौबो जों साननानै लानो हायो मानो होननानै बुङोब्ला दा जायफोरा आधार कार्ड होदोंमोन दा बिथांमोननियाबोथ' माने रिसार्भे हिसाबै लास्ट स्टेजनि मोनसे सार्भे जादोंमोन दा बिदिनो नैबे गोदान रिसार्भेयाबो उननि समाव आरोबाव जोङो रिसार्भे जाबावगोन होननानै हमनानै लानो हायो दा बेनि उनावसो जोङो फाइनाल मोनथारनोसै एबा मोनगोन होननानै जों बै समाव साननानै लानो हागोन आरो सोरनाबाफोर क्राइटेरिया थानानैबो एबा मोनथावनाब्लाबो दा फट' खेबाखै एबा लिस्ट हराखै दा खायसे प्रब्लेम दङब्ला दा बेखौ नोंथांमोना दा कमप्लेन एबा बेखौ ब्लगाव थांनानै खबर लाहैनानै दा खौरांखौ होनो हागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ दा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अके गोजोन्थों